खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा जे फोसावना गालांनाय जे रेलवे कस्ट फेक्टरिनि सायाव बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। बिथां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा बुंथिदों जे थांनाय नभेम्बर दान 2024 इं मायथाइयावनो बे समाव रेलवे मिनिस्टार आरो रेलवे बोर्डनि गेजेराव मोनसे सावरायनाय जादोंमोन। बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथा बायदि बा दफायाव थानाय रेलवे कस्ट फेक्टरिनि थाखाय मोनसे इउनिट गायसननांगौनि मोनसे प्रपोजल दंमोन। थामहिनबा गोरोबथा दङमोन आरो बे गोरोबथा बायदियै 300 कोटी रां बे समाव गनायथि होदोंमोन आरो बेखौनो नोजोर बोनानै आसामाव जानाय जे एडभान्टेज आसाम 2.0 हाबाफारि बे हाबाफारियाव हादरनि रेलवे बिफाननि मन्त्रि बिथां आशिनी बैष्णव बिथाङा फैनानै फोसावथाय होलांदों जे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बासबारि बे बासबारि पटबरजरा ओनसोलनि बासबारि बे बासबारियाव गायसननो थाखाय बे समाव बिथाङा रादाय होदों। बे रादाय बायदि खमैबो 2965 निबो गोजौआव बे समाव हानि गनायथि बे गनायथिनि बे हाबाफारिया जोब्बाय आरो बेखौ नोजोर बोनानै बे समाव गायसननायनि जे माखासे प्रपोजल बे प्रपोजला बे समाव सोलिबाय दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां आशिनी बैष्णव बिथाङा आरो बे बाथ्राखौनो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोबोद गोजोननाय फोरमायदों आरो लोगोसेनो बिथाङा बुंथिदों जे बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथा बायदियै बिटिआर जौगाथायनि थाखाय 1500 कोटी रां बे कौटि रांजों बे रेलवे कस्ट फेक्टरि गायसननाय बे गायसननाया लोब्बा गैया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा 1500 करोड़जों 300 कोटी थाखाया लोब्बा गैया। बेखौ स्पेशली रेलवे डिपार्टमेन्टआनो बा रेलवे मन्त्रालयानो आलादायै बे पेकेजखौ होदों। 15 कोटी राङा बे बिटिआर जौगाथायनि थाखाय थागोन नाथाय बेनि अनगायैबो 300 कोटी रां जिहेतु रेलवे कस्ट फेक्टरिनि थाखाय बे समाव रेलवे बिफाना बे समाव बाहायगोन। बे बाहायनाया बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां मानोना बे 1500 कोटीया आलादा आरो 300 कोटीया मोनसे उफेरा रां होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा आरो बिथाङा बुंथिदों जे बे समाव बे रेलवे कस्ट फेक्टरि थामहिनबा बे समाव रेलवे दिहुनग्रा दारिमिन बे दारिमिननि जे इउनिट बे इउनिट दिहुननाया बे ओनसोलनि थाखाय पटबरजरा आरो बिटिआर हालामनि थाखाय जोबोदनो गोजोनथाव बाथ्रा बुंथिदों बिथां एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। बेनि अनगायैबो हादरनि रेलवे बिफाननि मन्त्रि बिथां आशिनी बैष्णव बिथाङा जे फोसावथाय होलांनाय जे क'क्राझारनिफ्राय थामहिनबा बिटिआर ओनसोलनिफ्राय जे भुटाननि जे माइन्डफुल सिटी बेसिम जे रेलवे लाइन बानायनाय जागोन बे बिथांखिखौबो बिथाङा हामलायथि होनायखौ नुनो मोन्दों। थारैनो बेयो थोंजों एबा खेंसालियै जोंनि हालामनि थाखाय जोबोदनो गोजोनथाव खौरां होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा आरो बिथाङा मख'दों जे बिटिआर गोजोन गोरोबथानि मोनफ्रोमबो दफा मावफुंनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बे समाव एगेन्सिबो थामहिनबा इसेबो दोरोदा होननानै बाथ्रा बुंथिदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। नभेम्बर दाननि 2024 दा 25 रेलवे मिनिस्ट्रि आरो रेलवे बोर्ड बे मोननैबो माने डिपार्टमेन्ट बा मन्त्रालया जइन्ट डिस्कासननि गेजेरजों एनेक्साराव थानाय बिटिआर बे एकर्डनि गेजेरजों रेलवे कस्ट फेक्टरि बेखौ गायसननायनि थाखाय बा मेनुफेक्सारिं इउनिट गायसननायनि थाखाय 300 कोटी थाखा एलटमेन्ट होदों आरो बे एलटमेन्टनि आधाराव बासबारियाव जिहेतु मोनसे लकेसन प्रपज खालामनाय जादोंमोन बे लकेसना जथेस्थ प्राय 2000 बिगानि बेयाव मोनसे बिटिआर काउन्सिलनिफ्राय लेन्डनि थाखाय प्रपज खालामदों। जिहेतु बेयाव माने बे लेन्डस्केपखौ बे मेनुफेक्सारिं इउनिटनि थाखाय बाहायनांगौ आरो बाहायनांगौनि थाखाय काउन्सिला जिखिनि माखासे अफिसियेल वर्क दङमोन बिनि थाखाय अलरेडि खामानि मावनाया बै समनिफ्रायनो सोलिबाय थादों। दा एडभान्टेज आसामनि
मोनसे हाबाफारिनि गेजेरजों इउनियन मिनिस्टार अफ रेलवे एफेयार्सनि जाय मन्थ्रि अश्विनी बैष्णबआ दाख्लै फैनानै बुंदों जे नैबे क'क्राझारनि बासबारियाव एडभान्टेज आसामनि गेजेरजों 300 कोटि थाखा रेलवेनि मेनुफेक्सारिं इउनिट बानायगोन होननानै बिथाङा घोषणा होदों। बे माने लेटार होनायनि हाबाफारिया 24आवनो जादों आरो बिथाङा स्वयं आसामाव फैनानै एडभान्टेज आसामनि गेजेरजों बे इउनिटखौ घोषणा होदों। बिनि खामानिया जिहेतु फैसा एलटमेन्ट होबाय बिनि खामानिया आरम्भ जागोन आरो बे 1500 क्र'रजों 300 कोटि थाखाया लोब्बा गैया। बेखौ स्पेसियेलि रेलवे डिपार्टमेन्टआनो बा रेलवे मन्त्रालयानो आलादायै बे पेकेजखौ होदों। बेथ' जोंनि थाखाय मस्ट वेलकाम, जों बरायदों। फारसेथिं जोंहा थोंजोङै नङाबाबो खेंसालियै क'क्राझारनिफ्राय माने गेलेफुसिम भुटाननि जि माइन्डफुलनेस सिटि बेयाव आरम्भ जागोन बेसिम जि रेलवे लाइन लांनायनि खोथा होदों बिनि गेजेरजोंबो जोंनि ओनसोलनि जि इनभेस्टमेन्ट एमप्लयमेन्ट अपरचुनिटि आदार रिलेटेड जिखिनि जोंनि डेभेलपमेन्टेल वर्क्स बियो मोनसे महर मोनगोन होननानै जों मिजिंथिदों। एडभान्टेज आसामाव बड'लेण्ड केन्द्रिक गोबां बेबायदि स्पेसिफिक मेनसन खालामाखैबाबो आसामनि सिङावनो जिहेतु बड'लेण्ड आरो बर' डमिनेटेड आसामनि गुबुन गुबुन एरिया आरो ओनसोल दा बिनि सायाव सोनारगोन जे आसाम सरकार बड'लेण्ड काउन्सिल रायलायनानै जाहाथे माखासे इन्डास्ट्रि आरो माखासे जिखिनि बेयाव इनभेस्टरफोर इनफ्रास्ट्राक्चारनि डेभेलपमेन्टफोर फैदों जोंनि ओनसोलाव गायसननो हायो नामा आरो बिनि थाखाय हानि लेन्ड मेटारा गिदिर, बेयाव इलेक्ट्रिसिटि पावार साप्लाइया गिदिर आरो लोगोसेनो रोड आरो कमिउनिकेशननि मेटार थाबाय। बे गासै फेसिलिटिखौ मिट खालामनो हायोबा बड'लेण्डआवबो एडभान्टेज आसामजों माखासे एचिभमेन्ट मोनगोन होननानै जों मिजिंथिदों। बे सम्पुर्ण खामानिया गभर्नमेन्ट टु गभर्नमेन्ट काउन्सिल आरो आसाम गभर्नमेन्टनि गेजेराव जागोन। जायफोर इनभेस्टर बिथांमोननि गेजेराव जागोन जिहेतु MOUआ आसाम सरकारजों जादों आरो बिटिआर गभर्नमेन्टआ जिहेतु आसाम सरकारनि दा पार्टनार, दा बिथांमोननि गेजेराव सावरायनानै इयुनाव माबा मोनसे मोजां फिथाइ मोनगोन होननानै जोंबो आसाबादि आरो बिनि थाखाय सरकारा गावनि लेभेलाव खामानि मावगोन। गोजोनथाव खौरां, माइ सता स्कुल एबा आंनि फिसा फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि र'डजों थांग्रा वार्ड नं 4आव माइ सता स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव डे केयार, नार्सारि, LKG, UKGनि थाखाय मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे माइ सता स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय गोबां सुबिदाफोरबो दं। अब्ला नोंथाङा माखौथो नायबाय थाखो? नैबे माइ सता स्कुलाव नोंथाङा नोंथांनि उन्दै गथ'साफोरखौ मुं थिसननो थाखाय साखाफारा जादो। माइ सता स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव नोंथाङा थोंजोङै खौरां लानो थाखाय 8099887781 नङाब्ला 9531281982 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।